खोमसिजों नुला नै खुलुमबाय श्री श्री लोखि फुजा फुंखौसोबा बयखौबो बरायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव 39थि श्री श्री लोखि बिमानि फुजा बेखौनो आं भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामबाय नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो ओरैबायदि मानसि लोगोफोर एरायलायनोनो हाया सोरखि खेलायाव थां बेयावबो बिराद मानसि सोरखि खेलायाव थांगासिनो सना सबसे बड़ा गेट सबसे बड़ा प्रोग्राम कल गिरवाया जा रहा है जोंना बिमा लोखिखौ बर' जायगाखाय दख'नासो गानहोयो लोगोफोर माबायदि नुखो समायना नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरदो बेयावबो ओरैबायदि मानसि बेरायलायनोनो हाया আগফালে গ'লে বেয়া হ'ব কাৰণে মই মানে যোৱা নাই অকণমান চাইড চাওঁ কোন আছিলে জানো অকল লগ পালে লগ নাই মোবাইল এখনৰ ফোন কৰি দিবা ন লাগিছে ফোন সেইটো লাগিব টাৱাৰ চোৱা